होथारा जोङो होथारा बिसोरनो जोङो होगोन नांगोल सरखाराव मानिफ्राय जोङो इउपिपिएलनिफ्राय जोङो अरुण'दया मोना न' मोना सरकारनि फायखाना मोना जोंनि हौवाफ्रा दिनै इउपिपिएल सरकार सोलिनायनिफ्राय ट्रेक्टर सोलिनानै ड्राइभार सोलिनानै जानाय हौवाया दिनै आंहा दाबसे गोजानाव खामानि मावनानै जानो गोनां जादों मानि थाखाय एसेबां उपद्रुग सरकारा बेखौ मिथिया प्रमद सारखौ जोंनो सरकार नाङा ओंखायनो जोङो दायो होगोन नांगोल सरकाराव जोङो होगोन सार जोंनि न'खरखौ बिसोरो हाल साल जेबो मिथिया जोंनो दायो बिसोरनि इउपिपिएल सरकारा साथा होदोंनो बायदिसिना होगासिनो दङ आरो न'नि थाखाय बिसोरो सार्भिस लागासिनो दङ बिसोरनि थाखाय जोंनो होआना बिसोरो ओंखायनो जोङो बेखौ होनाय जाया बिसोरनो भटखौ जेबो मोनाखै नामा जेबो मोनाखै सार जोङो खुन्दुंबो मोना खम्बलबो मोना साथाबो मोना जब कार्ड फैसाबो होआ जोंनो अरुण'दयाबो होआ सार जोंनो जेबो मोना आहा ओरैबायदि हाल सार आरो फायखानाबो गैया जोङो सारमोना नोंथांमोना नायनो हागोन जोंनि न'खौ माबायदि जोंनि न'खरा गोरिब हावरियानि थाखाय जोंनि फिसाफोरनि फरायनायनि थाखाय जों दुखुथिया जानानै दङ बेनि थाखाय जोंनो जेबो होआ बिसोर सार जोंनि गोनांथि खामानिनि थाखाय सरकारा दायो इउपिपिएल सरकारा जेबो मावाखै दिनैसिम मेम्बराबो सायख'थिबो लाया इउपिपिएल सरकारा जोंखौ जेबो हेफाजाब होआखै जेबो खामानि मोजां मावाखै बिसोरो सार फ्रेस मोसाहारिनो होगोन जों दायो भटखौ इउपिपिएलनो होला इउपिपिएलनो होआ जोङो इउपिपिएलनो मानो होनो जोंलाय बिसोरो जोंनो नाया मेम्बरफ्रा गावसिनि खुरमाफोरनो होयो मेम्बरनि थाखाय जब कार्ड बोना होदों दाउ गन्द्रा बोना होदों बोरमा गन्द्रा बोना होदों बिसोरो फायखानाफोर गैया फायखानाबो मोनाखै जों जेबो मोनाखै जोङो न'बो गैया सार बिसोरो जोंनो जेबो होआ अरुण'दयायाबो लिस्ट फैयो होनो दानलांबाय थायो फैसाखौ लायो होआ जोंनो बिसोरो ओरैबायदि खोथा बुंनानै जोंखौ थगायनानै दोनदों प्रमदआ न'खर साख्रि होनो होनदों बोरो साख्रियालाय साख्रिबो गैया बाख्रिबो गैया फैया थगायोसो ओमफ्राय जोङो मेम्बारनाव सोंनो थांबोला मेम्बारा बुङो मानि मा खोनालाबायदोंब्रा नङालै हासो होनलाबायो होमबालाय मा जाखो बेलाय नोंसोरो इउपिपिएलनो भट होथारा जोङो होथारा बिसोरनो जोंना बेनो बिपिएफआनो देरहाथारनांगौ आरो जोंना बिपिएफ हान्जायानो जोंनि धन्यबाद आशीर्बाद जोंनो बिपिएफ हान्जा देरहाबा जेबो उसुबिदा गैयामोन गारि मटर सालायनायनि गारि मटर अन्थाइ बाला बोनायनि थाखाय जेबो उसुबिदा गैयामोन दिनै मानो अन्थाइ बाला बोबाबो बेसेबां उसुबिदा सार लामाबो गैया जोंना लामाबो गैया जेबो गैया दैखरबो होआ जोङो दा मालायनाव जि दैखर दङ बाव दै रोगानानै लोङो सार दैखरबो गैबावा ओरैबायदि मिनिथावना जोंनि संसार जानाया सरकारानो मेगनसो खाना जाबायदां जोंखौ थारमाने नुला बिसोरो जोंनो दा नांगौ बिपिएफ हान्जा दोलोखौ जोंनो जागोन बिपिएफआनो जोंनि थाखाय सुखु गोजोन संसारखौ नायगोन जोंनि अराय सम जोंनि साखाथि बाखाथि थानाय सोर प्रमद बर' जों बेखौबो सिनाया सोर गबिन्द बेखौबो जों सिनाया दिनै नुफेराखै